लोगोफ्रा नै एग्जामनि फरायगासिनो दं आरो नायदे सिरि सिरि आं खेबखुमानो सोगोन दे नोंसोर नायनाय माबायदि फरायदों एग्जामनि थाखाय टिचार ट्रेनिं एग्जाम दे बेयो B.Ed एग्जाम गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्दाराव भिडिअ खालामदों मा फरायखो अनजु औ दे फरायजोबथारबाय बायदि खोनादों माथो नोंखौलाय नोंसोरलाय माबायदि फरायखो नोंहालाय सुमि दे नोंहालाय बेसेबां फरायखो मिनिट बानायसैलै दे फराय गोसो हो औ दे इखौ माबाखै मेरिट डिमेरिट्सखौल' लिरना होलै डिसएडभान्टेजमेन्टनि जानला मोनला बानायनानै औ आंथ' जाला नै खानायबो सिननानै मोनाखै एग्जामनि थाखायनो दा एसे सिनजानोसै फरायगासिनो नै मालाय लोगोफ्रा सोरगिदिं जेरैबो फरायनाय बियो जाहैबाय बरपेटा B.Ed कलेज दै